Good morning guys. ओमफ्राय सिखारबाय सिखारनाय लोगो लोगोनो खिरखि खेवनानै नायबाय आयै सान्दुंआनो बेसेबा गोजौआव थांबायलै न'आव थानायबा बिमानो होजासिगौमोनसो दब्बा दब हाय दांदुलि दाबो सिखारा नामा होननानै बिमानो थिगसे रायजागौमोन गाइस नोंथांमोनखौ रायना राय आयौ आं एखायनो न'आव थानबाय मिथिबायना न'आव थाबाथाय मामिया बिराद बुंबाय थायो आयौ दाबो सिखारा देनां हाबा जाबालाय बिदिनो सिखारगोन नामा इमान गोबाव गोबावजो सोर लांगोन बेबायदिबालाय सोर बिखुनजोदोसो रायजाबाय थागोन मा थागोन इफोरबायसा होनबाय थायो मामिया आयौ दासो बारा होनलालै भगबान खामायनो हानायखाय बाङाय नङाबाथ' गोदो जि होनोमोन ओमफ्राय नै सिखारबाय माबाय बिसना साफा खालामबाय गाइस मा होनबावनो दुखुथिया जिउ बेडशीटखौ प्रेस होनांसिगोन आरोना इथिं इथिं उन्दुनानै बोरैबा खालामनानै दोनबाय होमबाबो साफा जाबाय दा Hey guys, dayo abo games triya. Dala moखाङावहाय एसे स्किन केयार खालामनो नागिरदों. ओमफ्राय बिनि उनावहाय नै वाव मेकआप खालामखांनानै दसे उनावनो माबोरै नुखो जोंहा आबो गेम्सखौ गाइस. ओमफ्राय बिनि उनावहाय जोंहा आब'आ एसे फुजाबो होनो गोरों नालाय बेखायनो फुजाबो होबाय आरोना. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो गाइस मोनसे जायगायावहाय थांगोन इन्टारनेशनेल ट्रिपआवहाय बाट आं दायो खिथाथ'आ आरोना बहा थांगोन स बिनिनो जोङो अनलि गर्ल्सफोरल' थांगोन नालाय हिनजाव गोजा थांगोन ओमफ्राय जोङो सानबायखि पेकेजाव थाङा जोङो गावनो आन्थाल' थांगोन आरोना स बिनि थाखायनो जोङो माने एसे डिसकास खालामनो नागिरदों फिसा मोनसे मिटिं स नोंथांमोनखौबो आङो शेयार खालामनो होननानै सानबाय स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय नै दायो जोङो माने बबे हटेलाव थागोन ओमफ्राय बबे मोनसे फ्लाइटआवहाय थांगोन मा थांगोन इफोरखौ नायबाय थादोंमोन आरोना एपआवहाय ओमफ्राय जोङो माने बेबो नायनानै बबे मोनसे हटेला बा बबे मोनसे रिजर्टआ मोजांसिन जागोन बेखौ नायनानै फाइनालि जोंना कमप्लिट जाबायमोन आरोना बिराद हेपिमोन जोङो ओमफ्राय नै दायो जोङो माबा मोनसे जानो नागिरदों आरोना नै मा लाबोखो जानोसै Pani. Jalebi bayi, gangster baby. Jalebi bayi. Hey, दायो जोङो एसे बाहेरावहाय ओंखारलांनोसै खामानिबो दंखायो नालाय जोंना लिमिट जाबाय माने बे लिमिट जानायनि थाखायनो फैसाखौ सोनो थांगोन आरोना जोङो दखानावहाय माने एटिएम मोनसेयावहाय गैला जोंना लिमिट जाजोब्बाय बेनि थाखायनो दखानाव थांनानै सोहैनोसै ओमफ्राय आरो लोगोसे एसे माबा माबि जानाबो फैबावनोसै बाहेरावहाय ना ओमफ्राय नै मोनफिननाय लोगो लोगो बेयावहाय माबा मोनसे फेशन श' जादोंमोन आरोना मामोनथाय मिथिया माबा मोनसे इभेन्ट जादोंमोन ओमफ्राय बेखौहाय दसे नायबाय सोर दंमोन आंथ' सिनायाखै बेयाव सोर दङ एनिवे जोंहाथ' इन्टारेस्ट गैया बेयावहाय स' जोङो दायो थांनोसै गोजौआवहाय जाहैनोसै ओमफ्राय जल्दि थांफिननानै आरो माखासे टिकेटफोर दानबावनांगौ बेखौ दानहैनांगौ आरोना स' जल्दि थांसै जों थ'दो स' गाइस दायो जोङो माने जों बहा थांदोंमोन मिथिबायना आं खिथाखाबायना नोंथांमोननो जे फैसा सोनो थांदोंमोन माने जोंना एसे लिमिट जाबायमोन आरोना एटिएमनिफ्राय ओमफ्राय जिहेतु साथाम थांगोन एसे बुरजा फैसा नांगोन ओमफ्राय लिमिट जानायखाय जों माने केस सोदोंमोन नालाय ओमफ्राय केसखौहाय जोङो सोहैफिनबाय आरोना ओमफ्राय सोहैफिननानै जोङो दायो हटेलनि मानि बिदिखौ दानबाय आरोना हटेलनि टिकेटखौहाय दानबाय ओमफ्राय आं बिराद एक्साइटेड गाइस आं मा होनबावनो नोंथांमोननो आं दा खिथाथ'ला साननैसो
उनावहाय जेब्लानोखि थांगोन अब्लाना खिथागोन आरोना ओमफ्राय गाइस नोंथांमोना जिहेतु मिथिखाबाय भिडिअखौ नायनानै ओमफ्राय जायगाखौ एसे आन्दाज खालामनानै खिथाहरलाय बहा थांनो नागिरदों कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहर अब्लानानो आङो नंगौबा नंगौ नङाबा नङा होननानै बुंहरगोन आरोना एसे आन्दाज खालामनानै दे थांनायाथ' इन्डियानि बाहेरावहाय थांगोन आरोना थांनाया स' बहा थांगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आंबो नायनो थाखाय एक्साइटेड नोंथांमोना मा आन्दाज खालामनानै बहा थांगोनखौ मा माने बबे कान्ट्रिखौ सानदों नोंथांमोना खिथाबानो जाबाय अब्लानो आं खिथाना हरगोन बहा ओमफ्राय साननैसो उनाव मिथिखागोन बे गसाइगावनि प्रग्रामा जोबग्रोथों आरो नोंथांमोना दाख्लैनि भिडिअखौ नायबायना नायाखै आं दाख्लै खिथादोंमोन ना जे गसाइगावआवहाय आंना 21 नभेम्बरावहाय 21 नभेम्बरावहाय आंना प्रग्रामा दङ स' बेयावहाय बयबो फैबानो जाबाय खाथि खालानि बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय दे ओमफ्राय गाइस जोङो मानो थाखाय दानदों होनना बुङोबा जोङो एक्चुअली जोङो पेकेजावसो दाननो होदोंमोन मानो होनोबा पेकेजावहाय दानोबा मा जायो माबा जायो आरोना जेनेबा टेनसन फ्रि जायो इसोरनो जोंखौ पिकआप खालामो बिसोरनो जोंखौ ड्रप खालामो आरो लोगोसे जोंनो टुरिस्ट प्लेसफोरावहाय गावसोरनि एजेन्टफोरानो लाङो खिन्थु पेकेजाव थांनायनिख्रुइ जुदि गाव मोजाङै इउटुबावहाय भिडिअसफोर नायनानै मिथिनानै जुदि गावनो दानोबा आरो जिहेतु आंनो दाननो रोंखायो नालाय बेखायनो आङो दाननोसै आरोना दाननोसै माने दानबाय आधाखौ आरो आधा दंबावो जिहेतु ओमफ्राय जोङो माने पेकेजावनो टेनसन फ्रियै दाननो नागिरदोंमोन खिन्थु पेकेजावहाय माखासे बुस्थुफोरखौ इनक्लुड खालामोबा चार्जेसआ बाराद्राय जादोंमोन बेनि थाखायनो एसे चिप प्राइसआवनो मोननायखाय जोङो गावनो माने दानबाय आरोना आरो दा एसे नायबावनांगौ दंबावो बबे हटेलाव थाबा साबसिन जागोन बेफोरबायदि आरो नोंथांमोनाबो दानबाथाय पेकेजाव थांनो नाङा माने आलदा कान्ट्रिफोराव माने गोजानाव जेनेबा एसे एक्सपेन्सिभ बिदि फैसा थांनाय कान्ट्रियावबा माने पेकेजावहाय थांजायो खिन्थु एसे चिप कान्ट्रियावहाय माने बिदि जेरावहाय चिप प्राइसआवनो जि बुस्थुफोरा जायो बेयावहाय माने गावनो दाननाया साबसिन आरोना आं बेखौ सानो Hey guys, दा जोंहा मा संखो बेदर दाउ बेदरजों बिलाथि ओमफ्राय आरो नोंनिया भिडिअ बानायबायना बानायाखै फान्थाव बाथोन आं बाङाय जानो लुबैलायलाङोलै जा गोथावथार जादों बाङाय जानो र' साखिनाय इमान बुरजा जानालाय साखिगोन माबा साखिनाया बिसिनि जायो नामा बारा बुंनाङा नोङो बिसिनि जाया ओइ सैतान र' आं लानानो बाङाय साखिनानै खिथाना सिदाहैब्रा आंखौ साखिनोसै आं आलुसा बाङाय जाबायलै बेदरखौ साखिनायखौ फिसा बेदराबो इदिसो जादों रेसमा फन हरदों दानग'लांबायलै गोथाव जादोंना जायाखै बेदरा गुदुंथार गोथाव गुदुं नानि संनायखौ